बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टारावहाय बरायनो लानाय जाबाय। दा बेयाव सावरायगोन थाखो जिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंथि बिदां 8.4नि 2 नम्बर सोंनायनि सायाव सावरायगोन। जोंहा 2 नम्बर सोंनायाव दङ खना एनि गुबुन गासैबो 3 खनासोआरि रुजुथायफोरखौ सेक एनि महराव फोरमाय। जों बेवहाय मा खालामनांगौ जोङो खना एनि ना, बे खना एनि गुबुन गासैबो 3 खनासोआरि रुजुथायफोरखौ जों मा खालामनांगौ जोङो सेक एनि महराव फोरमायनांगौ। जों सिगांनि भिडिअआवहाय मा खालामदोंमोन जोङो साइन सेक टेन बिसोरखौ जोङो कट एनि महराव फोरमायदोंमोन। दानिया जों बेवहाय 3 खनासुफोर होनदों ना, गासैबो 3 खनासुफोर, जों गासै 3 खनासुआरि रुजुथायखौ जोङो मोनबेसे मोन्दोंमोन? मोनद' मोन्दोंमोन। मोनद'बा जोंहा बेवहाय बिनि मोनसेनि महराव लांनांगौ जोंना, होमबा मोनबेसेखौ लांनांगोन जों? मोनबाखौ। माखौ लांनांगोन जों? साइन कस टेन कसेक, बेनिफ्राय जोंहा दङ कट ना, बेफोरखौ जोङो लांनो नांगोन। जों बेवहाय माखासे आइडेन्टिटि जोङो थाबिथा जोङो सिगांनि भिडिअआवहाय जोङो मोनखांखाबाय जोङो ना, थेवब्लाबो आं बेवहाय लिरना लाबावनोसै। साइडआवहाय बेबायदि लिरनानै लाबाय आङो, जाहाथे नोंसोरहाय बुजिनो मोनो, नोंसोरनो मोजाङै बुजिनो होनो हायो। बेनि थाखाय साखाथियाव बेखौ लिरनानै लाबाय। जों बेवहाय सिगाङावनो जोङो साइन एखौ जोङो जे ए खना होनोब्ला ना, बे ए जानांगोन जोंना, बे खनाया ए जानांगोन बेना। बेवहाय जुदि बि होननाय मोनबा बेखौ बि लानांगौमोन, बा टिटा होननाय मोनबा बेखौ टिटा लानांगौमोन जोङो। होमबा जों बेवहाय साइन एखौ जोङो सेकआव लांनांगौ। दाना साइन गोनांखौ नाय जोङो, मोनसे साइन गोनाङा नैबे दङ, होमबा बेवहाय जों डाइरेक्ट मा होनो सेकनि महराव लांनो हाया जोंना। होमबा साइनजों बेवहाय साइन गोनांजों मा दंफायो? कस। दाना जोंथ' साइनखौ थोंजोङै जोंनिया कसाव लांनाय सेकआव लांनाय गैया जोंना ना, साइनखौहाय जोङो सेकआव लांनाय गैया। होमबा नायदो बेवहाय साइनजों माने सेकनि सोमोन्दो गैया। दाना बेजों साइनजों थाफानो, दाना कसखौ नायदो जोङो, कसजों जोंना सेकआ सोमोन्दो दंना गैया? नै दङ बेयो। होमबा जोङो बेनि उनावहाय जोङो बेखौहाय जोङो बेवहाय लांनांगोन। जे जोङो फार्स्ट साइनजों सोमोन्दो थानायखौ जों बानायग्रोनांगोन जोङो, होनबाना होमबा मा मोनगोन जों बेवहाय? जे नैखौहाय थाबिथा 1खौ बाहायोब्ला आंनियाव बेखौ बानायना खोन्थानोसै। साइन स्कुवेर ए प्लास, सरि बेवहाय दं जोंनाहाय कस स्कुवेर ए प्लास, जेबो नङा साइन स्कुवेरखौ माने बिसोर मोननैनि दाजाबगासैया एखेखा नालाय ना, जेब्लाबो जोंना मोननै अनजिमानि दाजाबगासैया एखे जायो। जे उल्टां फाल्टां खालामब्लाबो बेवहाय जायगाखौ सोलाय सोल' खालामबाबो, होमबा साइन स्कुवेर ए समान 1। जुदि बेवहाय मा जागोन? बेखौहाय जोङो साइन स्कुवेर ए खौ लाखियोबा जों साइनखौ लांगोन नालाय ना, साइन स्कुवेर ए खौ लाखियोब्ला जोंना मा जागोन? 1 माइनास कस स्कुवेर ए जागोन बेना, 1 माइनास कस स्कुवेर ए जागोन। अब्ला बेवहाय मा जागोन? स्कुवेरा आगदाथिं मा जाहैगोन? ए समान आन्डार रुट मा जागोन बियो? 1 माइनास कस स्कुवेर ए जागोन बेना। होमबा जोङो साइन ए खौहाय जोङो थोंजोङै लिरनो हायो, साइन ए समान आन्डार रुट 1 माइनास कस स्कुवेर ए। दाना जोङो कसआ मा जायो जोंनाहाय? कसखौ जों दाना मायाव लाङो? 1 माइनास कसजों मा सोमोन्दो जोंनाहाय? जे बेखौनो जोङो सेक समान 1 आपन कस ए, माने जे बेखौनो जों मा लिरनो हायो? कस ए समान 1 सेक ए जायो बेयो ना। बेवहाय बिसोर मोननैजों सानजाबगासिनो नालाय बेयो ना, होमबा सानजाबब्ला बेजों सानजाबखागोन बेयो ना। बेनिफ्राय बेयो सानजाबगासैया एखे जायोना, बेयोहाय बेयाव फैनो हागोन, बेयाव थांनो हागोन बेयो ना। सानजाबगासैया जोंनिया जायगाया सोलायनो हायो जोंनियाहाय। होमबा दानिया जे बेवहाय मा दङ? 1 आपन मा जागोन जोंनाहाय? जे कस ए मा जायो? 1 आपन सेक ए, होमबा 1 आपन सेक ए। दाना स्कुवेर दं नालाय आन्डार रुट स्कुवेर, माबा आन्डार रुट उनाव बेवहाय ब्रेकेट स्कुवेर होबाय जोंना। होमबा दाना मा जागोन बेवहाय जोङो जुदि बेवहाय मा जागोन बेयो? जोङो स्कुवेर बानायोब्ला ना, ब्रेकेटखौ बोख्लायोबा मा जागोन? 1 माइनास 1खौ स्कुवेर खालामबा 1 जागोन बेना, सेकखौ स्कुवेर खालामबा सेक स्कुवेर ए। दानिया बेवहाय बिदाब मोननै दंसै जोंना ना, होमबा मा खालामनो हागोन जों बेवहाय? दुसासा लानो हासिगोन जों बेवहाय, सेक स्कुवेर ए जाबाय बेना। होमबा सेक स्कुवेर एजों 1 सानजाबबा सेक स्कुवेर ए माइनास 1। होमबा जोङो साइन एखौ जोङो सेकनि महराव लांबाय। जों बेवहाय बेलेग 3 खनासुआरि रुजुथाय गैला बेवहाय ना, खालि बेवहाय सेकल' दंसै। दानिया जोङो मा खालामबावनो हाबाय? नैबे गाहायनिखौ ना, मा जागोन? गोजौनि खालामोब्ला सेक स्कुवेर ए माइनास 1, बेनिफ्राय गाहायनिया मा जागोन? स्कुवेर रुटजों दानजागोन ना, सिगांनि भिडिअआवबो जों मोनखांखाबाय। मा जागोन? सेक ए। दानिया जोङो माखौ लांनो हायो? कसखौ लांनो हायो जोङो, कस एखौ लांगोन जोंना। कस एखौ लांबा मा जागोन? जोंनिया दंखायो कस एजों जोंना सेकनि सोमोन्दोआ 1 आपन सेक ए। होमबा जों बेवहाय जोंहा सोमोन्दोआ दंखायोना, बेखायनो जों जेबो बानायनांला, थोंजोङै बेखौनो फज'बानो जाबाय। होमबा 1 आपन सेक ए बे जाखाबाय बे ना। कस एखौ जोङो सेक महराव लांनाया बे जाबाय। दाना नेक्स्ट माखौ लांगोन जोङो?
10 ए खौ लांगोन जोङो ना जे जोङो 10 ए खौ लाङोब्ला जों मा खालामनो हायो जोङो 10 ए खौ जोङो लांनोब्लाथाय साइनखौ जोङो cosजों रानबाबो जोङो लांनो हायो जे जों मा मोनो 10 is equal 10 ए नि समान मा मोनो sin a upon cos a जे जों जेरैबो लांनो हायो जोङो बेखौहाय जोङो जे सोमोन्दोफोरखौ जोङो गोसोआव लानो हायोब्लानो जोङो जायखिजाया जोङो बाहायनानै जोङो लांनो हायो होमब्ला जों बेखौहाय जोङो मा खालामनांगोन जोङो sin a निखौ जोङो cos a निजों राननो नांगोन जोङो ना आरो नङाबा जोंनिया सोमोन्दोआ नैबे मोनसेबो दंखायो जे 10 जोंनो जोंनिया सेकनि सोमोन्दो दंखायो बेवहाय ना होमबा मा जागोन बियो जे जोङो 10 खौ ओरै लाखिब्ला +1 आहाय मा जागोन आगदाथिं जे -1 जागोन दानिया स्क्वायरआ ओरैजाय मा जाहैगोन अंडर रुट जाहैगोन बेना होमबा 10 समान मा जागोन sec स्क्वायर a -1 जागोन बेना अंडर रुट sec स्क्वायर a होमबा जोंना बेखौ सेकनि महराव लांनाय जाबाय बेना होमबा जोङो 10 a खौ मा लिरनो हाखायो जों थोंजोङै अंडर रुट sec स्क्वायर a -1 माखौ बाहायनानै जोङो नैबे थाबिथा नैखौ बाहायनानै ना बेयाव 1 दंमोन बेयावहाय प्लास जे बेखैजाय नैबे गैयामोन बेना नैबेसोर गैयामोन होमबा जों माखौ बाहायदों जोङो थाबिथा नैखौ बेयावहाय बाहायनानै जोङो लांनो हाबाय दानिया मा फैगोन जोंनियाहाय cosec a दाना जोङो cosec a खौ मायाव लांगोन जोङो cosec a खौहाय जोङो sec a आव लांनांगौ जोङो ना cosec a खौ जों दानिया sec a आवहाय लांगोन जोङो दाना जों मा मिथियो जे sin cosec जों जोंहा मा दङ सोमोन्दोआहाय साइनआ दं बेना होमबा जोङो cosec खौ मा खालामनो हायो cosec is equal to 1/1 sin a लिरनो हायो जोङो साइननि मानखौ मोनखांखाबाय ना होमबा जोङो साइननि मानखौ मोनखांखाबाय नालाय बेबायदि बानायबाय जोङो ना होमबा जोङो साइननि मानखौहाय जोङो बेयावहाय फज'दो होमबा मा जागोन 1 अंडर रुट sec स्क्वायर a -1/sec a दानिया बेयावहाय राननाय सिन दं बेना होमबा बेखौ जों सानजाबसिन खालामसै 1 इनटु राननाय सिनखौ जोङो सानजाबसिन खालामबा गाहायनिया मा जायो रानजाग्राया मा जागोन रानजाग्रा बिनिफ्राय रानजाग्राया मा जागोन रानग्रा जासिगोन बियो ना होमबा sec स्क्वायर a -1 होमबा 1 जों बेखौ सानजाबोब्लाथ' sec a खौ सानजाबोबा sec a आनो ना गाहायनिया अंडर रुट sec स्क्वायर a -1 दाना नेक्स्ट जोङो माखौ लांबावनांगौ जों दानिया मोनबेसे लांखो जोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लांबाय दानिया मा दंबायो जोंनियाहाय कट दंबायो जोंना जोंना दंबायो दानिया कट ए दाना जोङो कट ए खौ मायाव लांगोन जोङो sec a नि महराव लांगोन जोङो ना दाना जोंना कटआ माजों सोमोन्दो दंमोन कट समान मा जायोमोन जोंनाहाय 1/10 a लानो हायो जोंना 1/10 a बो लानो हायो नङाबा cos जायो sin a बो जायो होमबा बेवहाय कटआ जोंना 1/10 a जोङो 10 a नि मानखौ मोनखांखाबाय 10 a नि माना मा दङ 10 a नि जायगायावहाय 10 a नि मानखौ फज'दो जोङो ना होमबा 1 10 a निखौ जों मोनदोंमोन अंडर रुट sec स्क्वायर a -1 दाना जोङो गासिखौबो लांखांजोब्बाय जोङो ना मायावहाय लांदोंमोन जोङो सेकनि महराव लांबाय जोङो बेफोर माखासे थामख'नासो रुजुथायफोरखौ जोङो ना स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों जों बेवहाय सिगांनि बायदिनो खनाथिया हान्थिथामखौ बाहायनानैबो जों बेवहाय बेफोरनि मानखौ दिहुननो हायो जोङो गोजोन्थों